जोंनि इसोरनियाव जों आरज गाबनि मानो होनब्ला बे इसोरा जोंखौ थांनाय बोसोर 2021 बोसोरनिफ्राय लानानै नैबे 2022 बोसोरसिम जोंखौ आलो गोजोन इसोरा दैदेनबोबाय बे गावनि अननायजों जोंखौ दैदेनबोबाय जोङो पापीब्लाबो जोङो इसोरखौ खुलुमनो सिबिनो बिखौ बाख्नायनो बिदि खाबुखौ जों मोनबाय बेनिखायनो जोङो जोंनि गोसो आरो गोरबोजों जों इसोरखौ हामबाय होननि लोगोसे जोङो जोंनि गोरोन्थिफोरखौ जों इसोरनियाव खेमा बिनि लोगोसे जि जोंहा दिनैनिफ्राय लानानै गाबोन बेलासि समहालागि जि फारिलाइ दोङो बे गासैयावबो थानानै इसोरा जोंनो लोगोसे थाथों आरो जोङो जोंनि जिउफोरखौ गोसोफोरखौ इसोरनो गथायनानै जाहाथे जोङो मोजाङै इसोरनिफ्राय आशीर्बादखौ मोननो हानाय बायदि जोंनि देहा सोलेर गासैखौबो इसोरा मोजाङै लाखिनाय बायदि जों इसोरनियाव जोङो लोगोसे बयबो जोङो आरज खालामनि जों बयबो लोगोसे आरज खालामनि जोंनि जिउआव थानाय अनसुंथाइ बोलो